बैलाय साइनबर्ड थालायनायानो मोनथारसिगोन। सौफैबाय आइलेण्डआव सौफैबाय जों सौफैबाय। लोगोफोरजों दसे इन्टारेस्ट खालायनोसै। दालाङाव स्टार्ट खालायबायलै हनै सोरनाबो गोजा जारां सोरनाबा हाबां जाना दङ। सौफैबाय आरो जोङो दसे इन्टारेस्टिं खालामसै लोगोफोरजों दुखु सुखुनि। बै रिखि दालाङा मानि बिलाइ आगर एरनाय समायना रमायना बै दालाङा। हैद गारियाबो बादाव होयोब्रा। बैनो गुवार नुनाया दालां गेजेराव आरो आगदाथिंजाय बै नुनाय बालाबारि गुवार बायदि गोजौ नुनाया बेनो आइलेण्डआ बैखौनो बुङो आइलेण्ड। बै आइलेण्ड नों आइलेण्ड मानसिफ्रा बुङो नोंखौनो नायनो फैयो। दा बेखायनो जोंबो बे आइलेण्डखौ नायनो फैनाय जाहैबाय आरो दान्दिसे। हाबख्लायबाय जों आगदाथिंजाय हाबख्लायबाय। बै नुहुरनाय दखान हनै गोबां दङ दखानफोर। दा मानसिफ्रा गैथ'वा दखानाव साफा सानै दङ आरो दखाना खुलिनानै। बारा मानसिबो फैया नालायब्रा दाना बेखायनो थांगासिनो दङ बैथिंनो। हाय हेलौ आंसोलै आंसो होनना बुंदों आरो ना लोगोआ। मा खबर होननासो बुंबावदों। हाग्रा बिफांफोरा धुलाजों बाफबना दङ। हनै बैग्रि बिफाङा मोननानै दङ फिथाइयाबो जाजारावनो गोखै जानांगौलै फिथाइया। लोगोफोरा माजों समायगोन माजों समाया फट' लागासिनो हनै सानाबो मोनाबाय गोबांबो समायना नुनाय नंला आरो हनै गारिफ्रा लाइट फोजोंला जोब्बाय मोनाबायना जोंबो थांसै। दिनै बेखिनियावनो जोबथ'बायलै लोगोफोर।